हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबाय बेनो जाबाय आसाम पुलिस दा गोबां नेगासिनो दङमोन नोंथांमोननि नेनाया जोबसिगोन आरो लोगोफोर मोजां रादाबा जाबाय 15,000 पस्ट ओंखारसिगोन एनाउन्स खालामबाय बेनिफ्राय सिगाङाव लाग्रोगोन गिबि लाग्रोगोन बेनो जाबाय 6,270 पस्टखौ रिलिज खालामसिगोन दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन जायफोरा 10 पास 12 पास ग्रेजुवेट जाबाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा जोबोर मोजां खबर सफैबाय लोगोफोर बेनो जाबाय आसाम पुलिसनि रिलिज जासिगोन आसाम पुलिसनि रिलिज जासिगोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन नाथाय लोगोफोर सिगाङाव लाग्रोगोन होनना बुंदों बेनो जाबाय 6,270 पस्टखौ रिलिज लाग्रोसिगोन बेनिखायनो एप्लाइआ सोलिसिगोन बेनिफ्राय टटेल पस्टखौ लागोन होनना बुंदों 15,000 दा बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो बेनिफ्राय जायफोर गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन दायो लोगोफोर 1 लाख साख्रि होगोन नालाय दा बेनिनो मोजां मोजां पस्टआ ओंखारबोबाय थासिगोन बेनिफ्राय आसाम पुलिसाव ओंखारगोन होनना बुंदों 15,000 पस्टआ क्लियार जाखाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे गोबां स्टुडेन्टफोरा नेगासिनो दंमोन आसाम पुलिसनि आपडेट दा बे आपडेटखौ सोर होदों बबेनिफ्राय होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बेनिफ्राय भिडिअखौल' नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव जायफोर आसाम पुलिसाव डिफेन्सआव नोंथांमोना इन्टारेस्टेड लाइक खालामनो दाबाव टारगेट लादों 300 लाइक्सनि दा फै जों थांसै नायनोसै आपडेटखौ सोर होदों दा लोगोफोर आङो टुइटाराव फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो फाइनेन्स मिनिस्टारा आपडेट होबाय जे बेयाव लागोन आसाम पुलिस थ' नोंथांमोना नायदो नै दा बेयाव बुंदों लेटेस्ट आपडेट बियो 37 मिनिटल' जादों दा बेयाव डिसिसन लाबाय केबिनेटआव लोगोफोर डिसिसन लाबाय जे मैया लादोंनो बेनो जाबाय 15,000 भेकेन्सिसखौ फिलआप खालामसिगोन दा बुंदों आसाम पुलिसाव बेनिफ्राय बे 1 लाख एबा 1 लाखनि आन्दारावनो गोलैगोन होनना बुंदों साख्रिया बेनिखायनो लोगोफोर सिगाङाव लाग्रोसिगोन बेखौ सेप्तेम्बराव लोगोफोर सेप्तेम्बरनिफ्रायनो जासिगोन बिदि एप्लाइआ नोंथांमोना नुनो मोनदों सेप्तेम्बरनिफ्रायनो एप्लाइ जासिगोन एबा रिलिज जासिगोन बेनिखायनो नोंथांमोना रेडि जाखादो आरो बुंदों लोगोफोर बेयाव गासै लाग्रोगोननो बेनो जाबाय 6,270खौ रिलिखौ लाग्रोसिगोन सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना रेडि जादो गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामखादो लोगोफोर नाथाय बेयाव मोनसे खोथा होनाखै बेनो जाबाय सिगांनि रिलिखौ लाफिनगोन ना लाफिनाखै जेबो आपडेट होआखै नाथाय लोगोफोर 15,000 पस्टआ क्लियार जाखाबाय आरो बेखौ बुंदों थाबैनो गोदान खालामसिगोन बेनो जाबाय 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामनो मोनसिगोन बेनिखायनो लोगोफोर रिलिखौ लासिगोन होनना बुंदों स्टार्ट खालामगोन 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो 2021 नायदो लोगोफोर जोबोर मोजां खबर नोंथांमोना बिराद एक्साइटेड जागोन आसाम पुलिसनि पस्ट मोननानै दा बेनो लोगोफोर नोंथांमोना जेसेबां हागौ भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै रेडि जानो हायो बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर 10 पास जानायनिफ्रायनो कनस्टेबलाव एबि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा 12 पास जाबाय नोंथांमोना इउबिआव खालामनो हागोन आरो जायफोरा ग्रेजुवेट नोंथांमोना बोथ साइड एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट नोंथांमोना जुनियर एसिस्टेन्ट एबा नोंथांमोना एसआइआवबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोबोर मोजां खबरा बेनो 15,000 भेकेन्सिसआ फिलआप खालामजासिगोन थाबैनो आरो बेखौ बुंदों लोगोफोर सेप्तेम्बरनिफ्रायनो बेखौ प्रसेस खालामगोन दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना रेडिल' जादो प्रेक्टिस खालामबाय थादो आरो हानायसेबां नोंथांमोना जिके नायखादो आसाम जिके कारेन्ट एफेयार्सफोर नायना लाखादो थाबै नोंथांमोननो खामानि होगोन बेनिखायनो लोगोफोर दा लाग्रोगोना जाबाय बे जाबाय नोंथांमोना नैबाव मोजां नायबानो जाबाय दा लाग्रोनानै नैबे जाबाय निउ 5 बेटेलियन लोगोफोर माने 5 निउ आसाम पुलिस बेटेलियन्स लाग्रोसिगोन आरो बेखौ थाबैनो लागोन होनना बुंदों बेनिफ्राय पस्टआ क्लियार जाखाबाय नै 6,270 दानिया लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोन्दोंबा लाइक खालामथारगोन बेनिफ्राय कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन स' बेनोसै लोगोफोर दाथ' गोबां सिचुवेसन जागासिनो दङना एसे एनै दावराव जादों दा बेनिखायनो आसामाव सिकिउरिटि टाइट होनो थाखाय गोबां पुलिस नांगौ जादों दा बेनिखायनो नोंथांमोना कामान्ड' पस्टआवबो बाहागो मोनगोन नोंथांमोना जायफोर आसाम पुलिस साख्रि मोनगोन अब्ला नोंथांमोना कामान्ड' पस्टनि थाखायबो एप्लाइखौ खालामनो हागोन स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ मोजां खबर आसाम पुलिसनि दा बेनिफ्राय जों आसाम पुलिसनि वेबसाइटआव थांनोसै होदोंना होआखै नोंथांमोना आसाम पुलिसनि वेबसाइटआव थांनानै भिजिटबो खालामनो हागोन स' फाइनालि आङो दायो फैबाय आसाम पुलिसनि वेबसाइटआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो दायो जेबो आपडेट गैथ'वा जेब्ला पस्टआ डिक्लेयार जागोन दाथ' डिक्लेयार जाबायानो जेब्ला पाब्लिश खालामगोन अब्लासो नैबेयाव फैयो थ' अब्लासो माने SLPRBआ एप्लाइनि कन्डाक्टखौ खालामोबा एग्जामनि कन्डाक्ट बा रिलिखौ कन्डाक्ट खालामनो हायो जेब्ला आसाम पुलिसआ अर्डार होगोन अब्लासो बिथांमोना SLPRBआ मोनसे कम्पानिस नालाय दा बेयाव फैगोन स' लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंमोन नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो